हेल' एभरिवान, नैया जानायनि टाइम जाबाय आरोना, बेलासि होमबासो भिडिअ लानो मोन्दों, मबाइल लायाखैमोन आरोना, बेगाव दोन्दोंमोन। ओमफ्राय जोङो जाखांनानै बरियानो जिरायना दङ आरोना, जिरायनानै जोङो कागज नायगिरदों आरोना, बेवहायनो ओमफ्राय आंना सार्कोल नाम्बारनि 31आव आरोना लोगोफोर। ओमफ्राय जों खाथि खाथिनो लोगो मोनजोबखादों आरोना बयबो। ओमफ्राय डकुमेन्टस होनांगोन आरोना, डकुमेन्टस बिहरदोंमोन, ओमफ्राय होनांगौ आरोना बेखौनो। ओमफ्राय फारसे जाय बिबारनि थाखायबो दावराव आरोना लोगोफोर, बिबार लाबोदों आरोना फाननो, ओमफ्राय बेनिफ्राय लादों आरोना, ओमफ्राय लाबाय आरोना 30 होनानै लानांगौ जादों आरोना, 30 थाखाखालाय। फारसे बिबारानो मुल्यबान जादों आरोना, दाम गोसाथार जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय गुड मरनिं आरोना लोगोफोर, नेक्स्ट डे। ओमफ्राय ओरैबायदि फुङावनो फैनो गोनां जादों आरोना लोगोफोर, जोङो 7थायावनो फैदों आरोना न'निफ्राय। ओमफ्राय एखेबारे अबस्था गैला आरोना जोंना, फुङावनो सिखारनानै फैदों, बुथे बुथा मेगनानो बुला बुसि नुजोबदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय फिल्डआव सफैबाय आरोना, ओमफ्राय लोगोफोराबो फैजोब्बाय, बुहुदानो फैदों। ओमफ्राय गोजान गोजाननिया सफैथ'वाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय हनै लोगोफोरा आंनि उनखिजाय दङ आरोना, आंहा भिडिअ एसे लानायाव बेस्थ'थार। ओमफ्राय खुगायाव सिलिखा सोना लादों आरोना आङो, बिसोर लाबोदों। ओमफ्राय नै आंना लोगोफोरा बिराद बुरजाथार आरोना। ओमफ्राय नैबेथ' नैबे केमेरा हमबानो उनखिजायसो मोखां होखायो आरोना, बेथ' सासे आरो। ओमफ्राय मेथाइबो लाबोदों आरोना जानो थाखाय, मानोना ओंखाम जाबोआखैमोन आरोना, बेलासिनि ओंखाम मोनजाखागोन होननानै। नै लोगोफोर, बेलासिनि जाखांनानै जिरायना दं आरोना, बिदांखौ दिनैसो मोजां देखायबाय आरोना। ओमफ्राय मा होनो सिलिखा जायनो जि लाबोयो बेखौनो जायो आरोना। ओमफ्राय फट'बो एसे उथिबाय आरो अनजालि सासे हनै मायबा सिन्था जादोंनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय खायसेया मोसानाया मोसाबाय दङ, ओमफ्राय आधा जिरायथ'नो होदों आरोना, एसे एसेल' फोरोंबाय दङ। ओमफ्राय जोंनि ट्रेनारफोरा जाबाय क'क्राझारनि आरोना लोगोफोर, क'क्राझारनिफ्राय फैदों आरोना। ओमफ्राय मोजांबो नांदों आरोना बिथांमोनजों फोरोंजानानै, मानोना गुरै मिहियै फोरोङो, मोजांनो माबानानै फोरोङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै हरनि आरोना नैबे लोगोफोर, आं डकुमेन्ट होनो थांनायाव बेखौ लानायमोन आरोना लोगोफोर, बिसोर मोसाबाय दंमोन नालाय, एसे आं नायनानै सोलोंगोन होननानै आरोना, एसे गोसोआव थानो नागिराखैमोनथ' स्टेपफोरा, ओंखायनोथ' लानो होदोंमोन आरोना लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन।